बिथाङा सारेन्डार खालायनायानो मोजांखा बुंदों आं बर'फोरनि भटखौ 90% मोननो थांगासिनो दं खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरनो नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड खौराङाव बरायबाय दिनै नैबे समाव जोङो बरमा समस्थियाव दंफैयो बरमा समस्थियाव UPPL नि बिजाथि मानगोनां भुपेन बर' बिथांनि न'खराव दंफैयो जों बिथांनिफ्राय मोननैसो खोथा जों मिथिनो नागिरदों गिबियावनो सार नोंथांखौ जोंनि बड'लेण्ड खौराङाव बरायग्रोबाय गोजोन्थों सार नोंथाङा बे साननैसोआव UPPL नि जानानै गोबां इलेक्सन केम्पेइन खालामबाय माबायदि मोनदों जोबोद गोजोनथाव खारन जोङो जेथिं थांदों रायजो राजाया जोंखौ अनसायदों आङो बिसेसके जायफोर दिनै बियाबनि सुबुंफोर दं बे बियाबनि सुबुंफोरा आंखौ हास्थायनाय आरो आंखौ मोजां मोननाय आंखौ अनसायनाय देखायनायाव आं जोबोद सुखि आरो गोजोननाय मोनदों देग्लायनि नैबे इलेक्सन केम्पेइनाव नोंथांनि एजेन्डाया मा बा नोंथाङा मा एजेन्डा लानानै बे UPPL नि साक्सेस जानो सानदों बे ओनसोलाव गोबां माने समस्या दं आं सानफ्रोमबो बुंदों बेयाव मा होनना बुंदों निबनुवा समस्या दं बेयाव माने सोलोंथाइनि प्रब्लेम दं बेयाव सावस्रि बिथिङाव जों गाहाय थाखोआव दङ हान्था मेला बे ओनसोलखौ नोंथांमोना जुदि नोजोर बोयोब्ला थांनाय 15 बोसोराव जिबायदि बे ओनसोला जौगानांगौमोन बेबायदि जौगायाखै अबेबा जायगायाव दिनैबो साइकेल सलायजाथावै जायगा लामा दङ जोंनियाव दा बेफोर गासैबो बिथिंखौ आरो बेयाव गोजोन थासारि गायसननायनि थांखिजोंनो आं गिबि बे खामानिखौ मावगोन होननानै आं गोसोआव साननानै लादों दा बरमा एरियायाव नोंथाङा बरमा बाखि रायजोनो मा रादाय होनो नागिरो आं बे बाराव जुदि देरहानानै थाङोब्ला थांनाय 15 बोसोराव जिफोर खामानि आद्रा जानानै थाबाय आरो बर' लाइमोनफोरा जिबायदि गुबुन जायगायाव थांनानै दिनै खामलाबैनांदों बेयाव सोलोंथाइ गोनां जि इयुथफोर दं बे इयुथफोरा दिनै गोदाव सोराव जानानै दं आरो बेफोरखौ जों मोनफा समस्याफोरखौ फोजोबलांनायनि आं खामानि मावगोन आरो रायजो राजाया बे बेलायाव आंखौ सहाय खालामनांगोन नोंथांनि अपोजिशनाव गिदिंदों BPFL निफ्राय बिथां प्रबिन बर' बिथाङा दाखालिबोसो बिथाङा केम्पेइनाव बुंदों जे बिथाङा बरमा बाखि ओनसोलनि थाखाय बिथाङा मोनसे जौगामूलक मोनसे खामानि मावगोन होननानै नोंथाङा बिथांनिख्रुइ देरहायोब्ला मोजांसिन खामानि मावगोन होननानै सानदों नामा बा जुदि खालामनो सानदोंबा मा रोखोमनि खालामो बिथांनि बुंनाया बिथांनि खोथा खिन्थु आङो दिनै बे ओनसोलखौ मोजां मोनो हिसाबै बे ओनसोलनि सासे थागिबि हिसाबै आं आंनि बियाबखौ साबसिन हामसिन जौगाहोनायाबो आंनि थांखि आरो बे ओनसोलाव जि समस्याफोर दं बे समस्याफोरखौ जोङो मा होनना बुंदों मिनिमाइज खालामनांगोन बे समस्थियाव गोबां समस्याफोरखौ लानानै थांनाय 15 बोसोराव बिथाङाबोथ' BPFनि सासे सेक्रेटारिमोन बिथाङा मावनो होनोब्ला बहुद खामानिखौ मावनो हायोमोन नाथाय बिथांमोना रायजो राजाखौ थगायबोदों बिथांमोना नासयबोदों कम्बल खुन्दुंनि राजनितियाव बिथांमोना मा होनना बुंदों गोदोबोदों आरो प्रबिन दाखौ आं सनमान खालायो बिदा हिसाबै सनमान खालायो नाथाय पार्टि हिसाबाव आंहा बिथांजों बेरेखा दङ बिथांनि सान्थौ आरो आंनि सान्थौजों फाराग दङ आरो बे सान्थौजों जों माब्लाबाबो जों मिलायनो हानाय नङा खारन नोंथांमोना मोनथिगौ खौरांगिरि हिसाबै दे प्रबिन दाया थांनाय 15 बोसोराव बेसेबां खामानि मोजां मावबोखो बेसेबां गाज्रि मावबोखो बेखौ आं बुंनांगौ गैया रायजो राजानियाव सोंबानो बेनि फिननायखौ नोंथांमोना मोनगोन नोंथां आरो बे प्रबिन बर' बिथांनि गेजेराव कन्टेस्टआ माबायदि जागोन होननानै आसा खालामो बिथाङा सारेन्डार खालायनायानो मोजांखा मानो होनब्ला आङो बे ओनसोलावथ' आं मा होनना बुंदों आं बर'फोरनि भटखौ 90% मोननो थांगासिनो दं गुबुननि भटखौबो आङो 50% लानानै बे बियाबनिफ्राय आं देरहासार जागोन एबा जितु मुस्लिम भटनि सायाव मा बुंगोन बिथांमोना अनसायदों आरो बिथांमोनखौ दिनै जों गाज्रि साननो थाङा जितु माइनरिटि भट दङ बे माइनरिटिफ्राबो आंजों दिनै गोबां फैदों गोबां अनसायदों आरो आंखौ जागा लानानै थांदों गुबुन नोंनो जों भट होगोन आंहा बेयाव मानसि हिसाबै आं सबदोबो मिलायना थायो नालाय गासैजोंबो आं अनजालायो नालाय आंजों दिनै रावबो सुथुर गैया बेयाव ओंखायनो बेयाव थानाय माइनरिटिसफोर होन सावतालफोर होन नेपालिफोर होन नोंथांमोना आंनि खोथाखौ सोंनो हायो आंखौ माबायदि अनसायो अब्ला नोंथांमोना फोरमान मोनगोन दिनै नोंथांनि जोबथि माने इलेक्सन केम्पेइन हयथ' टाइमाबो जोब्बाय नोंथाङा बे जोबथि सानाव जोंनि बड'लेण्ड खौरांनि नायगिरिनो बिथांमोननो मा बुंनो नागिरो आं गोजोननाय साफ्रोमबो जोंनि रायजो राजाखौ आं गोजोननाय बावदों मानो होनब्ला आं जि दिनै 10-12 दिन बे इलेक्सननि थाखाय केम्पेइन खालायबाय बे केम्पेइन खालायनायाव रायजो राजाया आंखौ गोबां मदद होबाय आरो गोबां अनसायबाय
आरो बिथांमोना आंनिफ्राय बहुद आसा खालामदों आरो बे आसाफोरखौ आंबो मावफुंनो नाजागोन बिथांमोननि जिथु समस्या दं बे समस्याफोरखौ आं फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय समाधान खालामनायनि आं लामाखौ नागिरगोन आरो बेयाव जोंनि जिहेतु बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां बे प्रमद बर' बिथाङा दिनै बे ओनसोलनि जौगाथायखौ नागिरदों बे ओनसोलनि मोनफ्रोमबो बिथिं फोरखौ जौगाहोनो नागिरदों आरो बिथाङा दिनै उन्दुनाय गैया जिरायनाय गैयै खामानि मावगासिनो दं आरो आं दिनै गोजोननाय मोनदों आं बिथांनि टिमनिनो सासे जानानै खामानि मावनो मोनबोदों आरो बे खामानि मावनाय बेलायाव आं अरायबो बिथांनि साजेसन मोनबोबाय दं माबायदि रायजो राजाखौ सिबिनांगौ माबायदि रायजो राजाखौ अनसायनांगौ थिग बिब्दिनो आगुनि समावबो आङो रायजोनि थाखायनो खामानि मावदोंमोन आरो रायजोफोरजों अरायबो टाच थानानै आं सोलिबोदोंमोन बेनिखायनो आं बुंदों दिनैनि रायजो राजाफ्रा बुजियै गैला आरो जायफ्रा सैथो खोथा बा सैथो सान्थौजों खामानि मावगोन बे मानसिनिसो भट होगोन आरो रायजो राजाया बिब्दिनो दिनै जोंनि 90% जि भटार्स दं बे भटार्सफोरा आंनो भट होगोन होनना डिसाइड खालामनानै लाबाय आरो बेनिखायनो आं रायजो राजाखौ गोजोननाय बावदों आरो फैगौ 6 तारिखआव बिथांमोना जाहाथे बिथांमोननि बेसेन गोसा भटखौ बे ओनसोलनि जौगाथायनि थाखाय बे ओनसोलनि सोलायनायनि थाखाय बे ओनसोलनि फारफ्रोमबो बिथिंनि थासारिखौ गोजोन खालामनो थाखाय जाहाथे भटखौ आंनोनो होयो ट्रेक्टरनि सावगारियाव होयो बेखौनो आं रायजो राजानिफ्राय खावलायनाय थाबाय तो साबायखर जासिबाय बिथां बर'निसिम जोंनि बड'लेण्ड खौराङाव दसे सम होनायनि थाखाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ मानोथो गोबाव खालामबावगौ फैदो दिनैनो दानो 8822156773 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फरायसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो एसेनोसै गोजोन्थों दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव